बेनि उनाव श्रीमती दुखुश्री बसुमतारी दिदोमगुरि दुखुश्री बसुमतारी बेनि उनाव मार्कस नार्जारी नोंना मार्कस बाबुराम बसुमतारी सेलेखागुरि आङो बिराद गोजोननाय मोनदों आरो कृतज्ञता थागोन जे एफाबां गोबाव 15 बोसोर UPPL नि मानसिफ्रा बिथांमोनखौ थगाय भट आदाय खालामनानै जोंनि जौगानाय आरो सरकारजों सम्पर्क लाखिनायनिफ्राय बन्चित खालामना होदों। दिनै बिथांमोनहा मानियाखै 400निबो बारा आरो बिनि बादैबो 120 फेमिलिस दिनै UPPL नि मानसिफोरनि बुंनायखौ खोनासङाब्लानो नारगारनानै बिथांमोनहा आगोलबोनानै BPF दलाव सामोल जाफैदों। बेयो जोबोद मोजां। आङो रावखौबो माइगाब जुजाय खालायाब्लानो फैगौ बोथोराव सरकारनिफ्राय जि एसे एनै जि अनुदान फैयो बेखौ आङो बे गासिबो गोरिब मानसिफोर आरो साहा हाग्रा ओनसोलाव थानाय मानसिफोर बिथांमोननो जेसेबां हायो आङो सरकारनि जानानै होनायनि बेबस्थाखौ आं खालामगोन। ओनसोलाव खुंग्रिं हिसाबै जोबोद गोग्लैसोनाय बे एरियाया गोदो गोदायनिफ्रायनो जुगनिफ्रायनो बे ओनसोलानो बयनिख्रुइबो गोदोसिननाय जायगा। दिनै BTC जानायनि उनावहाय बेवहाय फैनो जि दालां लामा बेफोरखौ जों एसे एनै बानायनो हादों। गोबां मावबावनांगौ दं। सा ओनसोलाव गोदान मानसिफोर हाग्रा ओनसोलाव हाबदों। BTC सरकारा बिथांमोननि जि हाग्रायाव हाबनाय हा बेखौ इतिमध्ये फाट्टा होखांबाय। दा फाट्टा होबायब्ला बिथांमोनहाबो फरेस्ट भिलेजार जाबाय। बेखायनो गभर्नमेन्टनिफ्राय जि जौगानाय हाबाफारि दिनैनिफ्राय जोङो बे ओनसोलावबो रेभिनिउ गामिजों समान जौगानायनि हाबाफारिफोरखौ मावलांनो हाबाय। दा बे हिसाबै लामा बान्दो स्कुल बायदिसिना इलेक्ट्रिसिटी बेफोरनि गासिबो खामानिफोरखौ जोङो समानै समान खोलाहा जेरैहाय जोंनि बे सा ओनसोलावबो बिब्दिनो मावनो थाखाय जोङो लाहार फाहार खालामबाय। नोंथाङा सानो नामा नोंथांनि देरहानाया रोखा? बेखौ आं बुंनायनि खोथा नङा। बेखौ बयबो जोंनि समस्थियाव जेसेबां दङ रायजो राजाफोर बिहारिनि खोथा बुं, आदिबासिनि खोथा बुं, नेपालिनि खोथा बुं, राजबंशीनि, सत्रधरनि, बङालिनि, बर'फोरनि बयबो बुंजोबदों जे एइबार जोङो आगोलाव UPPL नि मानसिफ्रा जोंखौ एखम्बा सिगिनानै एखम्बा थगायनानै जेरैबायदि भट आदाय खालामबाय थांनाय MP इलेक्शनसिम एइबार बयबो ज' जाजाय फैनानै UPPL नो भट होआ गासिबो BPF नो भट होगोन होननानै गावनि जातीय संगठनफ्रा दिनै सिद्धान्त लादों। BTCआव ब्रैथि खेबनि थाखाय खुंथायाव फैफिनोब्ला नोंथांमोना BTR इमप्लिमेन्टेसननि सायाव खामानि मावदों। BTR एकर्डआ मोनसे बियो सरकार आरो BTC नि दैदेनगिरिफोरनि गेजेराव जानाय सुक्ति जायानो फैया सरकाराव BPF-आनो फैथों सोरबा EGP-आनो फैथों कंग्रेसआनो फैथों बे मोनसे जोंनि ओनसोलाव मावनांगौनि मोनसे हाबाफारि बेखौ डेफिनेटलि मावगोन। किन्तु जों बुंनो नागिरनाया जाहैबाय बे एकर्डआव माखासे मानि सुक्ति दङ माखासे मानि क्लज दङ जायआ माने आननेसेसारि जोंनि बे रायजो राजाफोरखौ थगायनायनि बादै जेबो नङा आरो माखासे क्लज दङ बे क्लजफ्रा जोंनि BTC-नि बा BTC-आव थानाय समग्र जाति गस्थिनि जनसाधारननि थाखाय गाज्रि बे सुक्तिफ्रा जेरैहाय BTC-निफ्राय 1000नि बारा गामि दानख'नायनि दिनै लाहार फाहार खालामदों। जोङो इसिबां थैयै अरै आन्दलन खालामनानै जोङो BTC दादों बेवहाय 3084 गामि जोङो थिसनदों। बेनिफ्राय जुदि 1000 गामि जुदि दानख'ना लांफिनो BTR एकर्डनि दारैहाय अब्ला BTC-आव आरो बेसे गुवार थाबावनो सा ओनसोलावल' थागोन। दा बेखायनो जोङो बुंदों बे गामि दानख'नाय क्लजखौ जेरैखि जाया बन्द' खालामनांगौ। 100%निबो जुदि आरो गोजौआव दंबावोब्ला बेखौबो बुंजायोमोन। BPF-खौ दिनै BPF नेताफोरनि खोथा बुंनाय नङा समग्र BTC-आवनो मोनसे सोलायनाय फैदों मानसिफोरनि मन'भाबा सोलायनाय फैदों जे एन्टि इस्टाब्लिशमेन्ट मेन्टेलिटिजों जाया जोङो सरकारजोंनो थानांगोन आरो सरकारनि दारैनो जोंनि जि मोन्थाय
जोंनि जायगायाव जि उन्नतिनि खामानि मावनांगौ बेफोरखौ स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय बा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय जों आदाय खालामनानै लाबोनांगोन एथ' गाज्रि परिस्थितियाव थांनाय दिनफोराव 2005 सननिफ्राय जेब्ला जेनेरेल इलेक्शन जानानै बिटिसि सरकार दादों हाग्रामा महिलारिनि दिनाव महिलारिनि दैदेननायावनो एथ' गाज्रि परिस्थितिनि गेजेराव थानानै जोंनि रायजो राजाफोरनि सुबिदानि थाखाय लामा बान्दो स्कुल कलेज इउनिभारसिटि जि स्थापन खालामनो हाबाय जि मावनो हाबाय फैगौ बोथोराव दिनै सान्थि परिस्थिति जोङो मोननो हादों बे परिस्थितियाव आगोलनिफ्राय साबसिन खामानि मावनायनि हाग्रामा महिलारिया प्लेनिं खालामनानै जिहेतु रायजो राजाफोरनो खोन्थादों मा मावनांगौ बे हिसाबै रायजो राजाफ्रा बिथांखौ समर्थन खालामनानै रायजोनि मोजांनि थाखाय खामानि मावनायाव बिथांखौ आरोबाव खेबसे 5 बोसोरनि थाखाय बयबो गोसो मोदोम होसोमनानै सहाय खालामनो थाखाय आगोलबोदों। आं बेखौल' बुंगोन आंनि एनडिएफबि वार्कारनि मानसिखौ आं रावखौबो गाज्रि बुङा खिन्थु नैबे थांनाय 2027आव मोनसे जोंहा एकर्ड खालामदोंमोन एनडिएफबिआ गोदोनिफ्राय नांबोनानै बिराद सेक्रिफाइस खालामनानै जोङो बिराद खस्थ'जों गेजेरजों जोङो मोनसे एकर्ड खालामदोंमोन बेखौबो नैबे आङो दुखु मोननाया नैबे जोंनि एबसुनि नैबे प्रमद बर'नि जोंनि माखासे दामानिखौ बारस'नानै अमा हालेवनायाव सैमा गाग्लिनाय बायदि खामानि मावनायखौ नुनानै आरो माखासे समनिफ्रायनो इलेक्सन इउपिपिएलजों नांजाबनानै इलेक्सन गेलेनानै जेनबोबाय थानायखौ नुनानै आरो नैबे माखासे दानि जे थासारि जे जोंनि सक्तिखौ गाज्रि थासारियाव लांनाय हिसाबै दिनै आङो बिपिएफ हान्जाजों थैस' थांस' मावलांसिगोन लोगो नांनानै सक्तिखौ गोजोननाय मोनैनि थाखायनो नोंथांमोना दल टेक खालामनानै फैदों। औ बे राइट जों बिपिएफजों नांजाबनानै जों बिराद मोजां नैबे जेरै बिपिएफआ मावदों जों बेनिफ्राय आरो साबसिन जों मावलांनो नाजागोन। नोंथांमोननि बे दलनिफ्राय गभर्नमेन्ट दलनिफ्राय साबेसे दिनैहाय जगदान जाफैखो? दिनैहाय आं सिनियर हिसाबै आं फैदों ओमफ्राय आंजों लोगोसे माखासे खामानि मावग्रा फैदों आरो माखासे गामिनि आंखौ गोदोनिफ्रायनो मोजां मोनग्रा आंनि हेल्प खालामग्रा मानसिफोरखौ आं दिनै लाबोनो हादों। नोंथांमोननि बेलायाव बिसास खालामोना हाग्रामा सरकारा फिन फैफिनगोन होननानै एबारनि इलेक्सनावहाय? 100% सियर।